ब्रह्मपुरखौ जों देरहाहोबोबाय दा बिनि गेजेराव सारा बुंदोंमोन बुंनाय मानिखौ जों नायबोबाय दिनैसिमबो जोंनो नांगौ मानिखौ जोंनो सारा होफैनो हायाखै जोङो बेयावनो ज' बिदा फंबाय बिब' बिनानावफ्रा गासैबो ज' जानानै जों बेयावनो भटखौ होनानै जोङो रन्जन दैमारि सारखौ जोङो उदां अख्राङाव लाबोनांगौ मानगोनां रायजोफोर दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा इउपिपिएलनि हेंथायै माखासे रायजोफ्रा मा बाथ्रा बुंदोंमोन फारसेथिं बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलार सारनि फारसे गोबां बाथ्रा मिन्थिनो गोनांथार जों साफ्रोम रायजोफ्रा स' नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो नोंथांमोना नुलांनो मोनगोन बा मोन्थिजोबनो मोनगोन बा बुजिजोबनो मोनगोन दा जेखियानो जायाथों मानो गुबै टपिकआव फैदो जोंहा इउपिपिएलनि हेंथायै जोंनि माखासे रायजोफ्रा मा बुंदोंमोन दा आङो गिबियाव आङो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलार सारजों लोगोसे बिपिएफनि साफ्रोम दैदेनगिरिफोरखौ खावलायनो सानदों जे जोंनि सनितपुर डिस्ट्रिक्ट लोगोसे बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि बागै स' रायजोफोर मोन्थिनो गोनांथार थांनाय बिटिसि इलेक्सननि सिगां जेबायदि मेल जथुमा खामफैदोंमोन जोंहा बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलार सारा आरो गोबां बाथ्रा आरो गोबां खोथा होलांदोंमोन दि जायफोर न'खरफ्रा दासिमहालागै बिटिसि बा बिटिआरआव हाबसनाखै स' बिथांमोननि न'खरफ्रोमखौबो जोंनि बे बिटिसिआव सोसननाय जागोन बा बिटिआरआव सोसननाय जागोन बैफोरबायदि बाथ्रा बा खोथा होलांदोंमोन गमामायैनो जों साफ्रोम रायजोफ्रा आसा खालामदों जे हाग्रामा महिलार सारा जेसे हायो एसेनो थाब जोंनि बे सनितपुर डिस्ट्रिक्ट लोगोसे बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि गंफ्रोमबो न'खर रायजोफोरखौहाय बिटिसि बा बिटिआरआव सोसनो जों बेखौ लुबैदों दा जेखियानो जायाथों मानो रायजोफोर जों साफ्रोमबो बिपिएफखौ जों सापर्ट खालामो आरो बिपिएफनि फारसे जों मोजां मोननाय दं स' बेवहाय आङो उदालगुरिनि थागिबि हिसाबैब्लाबो आङो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलार सारखौ आं खावलायदों लोगोसे बिपिएफनि दैदेनगिरि इएम एमएलए एमसिएलए बिथांमोनखौ आं खावलायदों जोंनि बे सनितपुर डिस्ट्रिक्ट लोगोसे बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि जा न'खरफोर बिटिसि बा बिटिआरआव हाबसनबावनांगौ दं स' नोंथांमोना एसे गोख्रैनो एडभान्सै खामानिखौ मावो आरो खामानिखौ मावनायजों लोगोसे फैबाय थानाय इलेक्सननि थाखायबो जों साफ्रोम रायजोफोरनि गोसोखौ जाहाथे बोयो जों बेखौ लुबैदों दा जेखियानो जायाथों मानो इउपिपिएलनि फारसे बा इउपिपिएलनि हेंथायै मा बाथ्रा बुंदोंमोन बेफोरखौ नोंथांमोना नायलांदो दा नोंथांमोना आं मोनसे मोजां एप्लिकेसन लानानै फैदों जेराव नोंथांमोना बे एप्लिकेसनखौ डिसक्रिपसनाव मोनगोन आरो डाउनलड खालामनानै नोंथांमोना फेस भेरिफिकेसन खालामनानै नोंथांमोना गावखौनो बे एप्सआव बाहायनानै रां आर्निं खालामनो हागोन अब्ला रायजोफोर नोंथांमोना फारसेनिफ्राय नायलांदो प्रमद बर'आबो सासे गुन्दा गारिसो बियो मोनथिबाय बे गुन्दा नारिसो बियो जोङो बेखौ प्रमद बर'नि ब्लगखौ जोंनो नाङा गावनि न'आव बानायनानै लायोथो जोंनो नाङा बेखौ जोंनि जायगायाव जों सोआ जोंनो नांगौ हा जोंनो हा नांगौ गाव लाबोदों गावनि न'आव सोनानै लायोथो बे खामानिखौहाय जोंनो नाङा दिनै देवानिफ्रा जोंनाव फाननानै हाखौ जानो नागिरदों जोङो बेखौ जोङो दालालिखौबो जोङो सोआ जोंनो नाङा आदा कम्पानिबो जोंनो नाङा गासिबो जोंनि बर' हारियाव गन्डगल लाबोग्रा दुर्निति गुन्दागिरि दादागिरि लाबोग्रा इउपिपिएलआवनो दंजोबोना आं दिनै फिल खालामबाय आरो आं सासे चेयारमेनमोन बिसिसिनि जोंनो गायसनगिरिमोन दिनै बेबादि अयथासार बिसिनि गाग्लोबनाय उदखारावनो जों दिनै बिपिएफआव फैनांगौ जादों आं मा बुंनो जायखिजाया ओरैनोथ' मोनसे समाव आं खोनादोंमोन बिटिआर माने पेस एग्रिमेन्टनि जिथु दफाफोर बियो 82% जाफुंबाय होनलाबायनाय खोनादोंमोन आं बेसेबां नंगौ नङा जेब्ला आखाइ होगोन अब्लासो बुजिगोन आं 82% बाथ' 18%ल'सो आंहा मावनांगौआ दा खोथाया बेसो जेखिजायानो जाया जेसेबां पार्सेन्ट दं मावनांगौ जिखिनि बाखि दं बेखौ आङो सरकारजों रायज्लायनानै सुफुंनो थाखाय आं नाजागोन खिन्थु आं खोनानाया बिथांमोननि मानसिफ्रा जेनेबा सोरबा एनडिएफबिनिबो सोरबा इउपिपिएलनिबो सोरबा एबसुनिबो लिडारफोरखौ आं बुंलाबायनायखौ खोनादों बेसेबां नंगौ नङा खिन्थु 82%आनो जाफुंजोबखाबाय होनना बुंदों दा 18% दंबावो बेखौ नायनोसै आङो दिनै लिंहरो गाबोन लिंहरो दा हराव लिंहरो समफोर फुङाव लिंहरो एनि टाइम जों थांगोन
क'क्राझाराव रायलायो बाक्सायाव रायलायो उदालगुरियाव रायलायो आसामाव रायलायो फरेनाव रायलायो जों थांगोन आरो जोंनो फोरमाय थाम खनायारि सावरायनाया ओरैसो जायो गोसोम गोसोम गस्ला गानना थांनांगोन ना गुफुर गुफुर गस्ला गानना थांनांगो थाम खनायारि सावरायनायाव जौ लोंना थांनांगोन ना अमा बेदर जाना थांनांगो जोंनो बुजाय लेखा लाना थांनांगोन ना कलम लाना थांनांगो थाम खनायाव थांनानै थांग्रोमोना जोलायहैनांगोन ना गोबालायहैनांगो जोंनो फोरमाय नङा होमबा बिथांमोनाथ' बिराद एक्सपार्ट थाम खनायारि सावरायनायाव जोंनो बुजाय दायो जों